Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. दिनैसो बेसेबा गोबाव समनि उनाव भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों। आंनि लोगोनि हाबा दं नालाय ओमफ्राय बेजोंहाय लोगो जाफागोन। आंबो दंफैखायो हाबायावहाय। ओमफ्राय मेहेन्दिया अलमोस्ट जोबसिगोन। आं भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय खालामनो मोनासै। गेजेर ससेनिफ्रायसो खालामबाय। मेहेन्दी फुननायाव बिजि नालाय आंबो फुनजादों लोगो नालाय एसेबाबो फुननांसिगोन आंबो आरो लोगो नङाबाबो हाबायाव मेहेन्दी फुननो लुगैखायो नालाय बयबो बिनि थाखायनो आंबो फुननानै लाबाय आरो ओमफ्राय भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनोसै जुदि नायनो इन्ट्रेस्टेडब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो एलाय हिन्जाव गोदाना जोंना बिराद बिजि आरोना आं भिडिअ खालामना दोननाया बिराद गोबाव समसै 1 विकआनो जालायलांबाय नाथाय दिनैसो आङो एडिट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोबाव गोबां हाबानि भिडिअ दङ नाथाय आं एडिट खालामनोनो मोनाखै बेलेग खामानियाव बिजि आङो ओमफ्राय हारसिं नालाय रावबोथ' एडिट खालामना होफाग्रा गैया हारसिंनो खालामनांगौ जायो बिनि थाखायनो सम लायो आंना नाथाय थाब थाब खालामनानै थाब थाब आपल'ड खालामोबालाय हायो बाट रेस्टबो लुगैयो नालाय फनावहाय माने भिडिअ एडिट खालामनो बायो दसे सम मोनबाथाय बेलेग खामानि मावनो गोसो जायो ओमफ्राय जोब्बाय उनावहाय लास्टावहाय रिल्स ससे लाबाय आरो मेहेन्दी फुनखांनायनि माबायदि नुखो कमेन्टावहाय खोन्थाहरदो मेहेन्दिखौहाय हिन्जाव गोदाननिनो न'नि सोरबा जायो आरो आं फुनाखै बिसोर फुनदों आरोना स' खोन्थाहर माबायदि नुखो नायलांबाय थादो भिडिअखौ एसे एसे हिन्जाव गोदाननि मेहेन्दिखौथ' देखायबाय दाना आंनि मेहेन्दिखौबो एसे नायदो फट' लानानै दोनदोंमोन भिडिअ खालामनो मोनासै माबायदि नुखो आंनि मेहेन्दिखौ बे मोनसेखौहाय आंनि लोगोआ फुननानै होदों आंबो हारसिं फुननानै लादों सानैखौ फुनदों आरो आङो हिन्जाव गोदाना रेडि जाबाय दिनैहाय हाबा नालाय मेकआपनि खामानिफ्रा जोबफ्रामबाय हेयार स्टाइलल'सै फाइनेल लुकखौ नायदो मेकआपखौहाय खालामदोंमोन आब' रन्जिता बिथाङा मार्चबादनि जोबोद समायना नुबाय नै बिउटिफुल नुथारदों आंबो हिन्जाव गोदाननि लोगोमोन नालाय बांद्राय एसेबां भिडिअ खालामनो मोनासै हाबानि भिडिअखौथ' आङो खालामनो मोनखायासै जास्ट फट' मोननैसो लाना दोनदोंमोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नै हाबानि फट' ओमफ्राय मा होनो मोनसे मोननैल'सो लानो मोन्दों फट'खौबो बांद्राय एसेबां लानो मोनासै हौवा गोदान हिन्जाव गोदाननि फट' नै बियो ओमफ्राय जोंहा सानैजों फ्रि टाइम मोननायावहाय साफायदोंमोन आरोना रिसेपसनावहाय हिन्जाव गोदाननि रिसेपसनावहाय ओमफ्राय नै बेफोरो मोनसे मोननै मेम'रि जानानै थाथोंसै शेयार खालामबाय ओमफ्राय बे भिडिअआवनो आङो हौवा गोदान मोनहानि हाबानि रिसेपसनखौबो देखायखानोसै जायफ्रा नायनो इन्ट्रेस्टेड नायलांबाय थादो लाइमोननि हाबायाव दंफैयो दिनै हौवा लागोनाव हिन्जाव गोदाननि मेकआप लुकआ नै बेबायदिमोन आब' रन्जिता मेकआप आर्टिस्ट बिथाङा मार्चबादनि बिथाङानो खालामदों मेकआपखौ साननैनिखौबो हिन्जाव गोदान मोनहानिखौबो आरो हौवा गोदान मोनहानि रिसेपसननिखौबो आब'आनो खालामजोब्बाय आब'जों मोननैसो फट' लाबाय बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय जोंहाबो हिन्जाव गोदानजों माने आंजों हिन्जाव गोदानजों रिल्स मोनसे लाबाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय माबायदि नुदों कमेन्टावहाय खोन्थाहरदो ओमफ्राय हिन्जाव गोदानखौबो सिंगोल मोनसे रिल्स लाबाय नै साइकेलावहाय थानाय डेक'रेसनखौ जोबोद मोजां नुदों मोजां खालामदों आरोना खाम सिफुं दामग्राफोरा ओरैबायदि गोसोआव हाबहाबनाय दामखादोंना बिसोरो मंगलदैनिनो बिराद मोजां दामदों एकदम गोसोआव हाबहाबलायनाय दामनाय खोनाबाथाय मोसानो गोसो जाखायो खोनासंनो नोंथांमोना खोनासंबानो मिथिगोन बेसे मोजां दामो बिसोरो
आंहाबो जोबनायाव मोनसे रिल्स लाबाय हरावहाय लाइटजों बिराद मोजां नुदोंमोन डेक'रेशनखौ बेनि थाखायनो रिल्स मोनसे बानायनोसै होननानै आंबो भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोनजों शेयार खालामखांबाय अलरेडि आङो इन्सटाग्रामावहाय जायफोरा नायाखै नायनो गोसोब्ला नायबानो जाबाय गोसोब्ला किरण बर' 3 इन्सटाग्रामावहाय आंनि आइडिया आरोना नायनो गोसोब्ला नायबानो जाबाय भिडिअखौ आं बांद्राय फोलावबाय थाला बांद्राय इसिबां भिडिअ खालामनो हायासै मानो होनोब्ला आंबो लोगोमोन नालाय जिरायफानांगौ जायो नायनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय स' बाय सी यू इन द नेक्स्ट भिडिअ